खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। जनाय मुरखंसेले फरायसालिमायाव खुंगासिनिथि सान फालिथाय हाबाफारि फालिदों। थांनाय मैयानि सानाव जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबजों जनाय मुरखंसेले फरायसालिमायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों जनाय हालामारि फरायसालिमा बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि बानजायनायाव खुंगासिनिथि सान फालिथाय हाबाफारिखौ मेहेरगोनाङै गाजा गोमजायै फालिदों। हाबाफारि बायदि फुंबिलि समाव जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो दख'रानि आफादगिरि मन'राम मुसाहारिया। बेनि उनाव बिफां फुलि गायजेनो जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु नेहाथारि सबित मुसाहारिया। हाबाफारि बायदियै बड'फानि सावगारियाव बिबार बावजेनो जनाय हिन्जावसा फरायसालिमानि बर' बिफाननि बिबुंगोरा बिरबल बसुमतारिया। दिनैनि बे खुंगासिनिथि साननि गेवलां मेलाव जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मन'राम मुसाहारि बिथांनि आफादगिरि मासि लानायाव मेलखौ बेखेवनानै होयो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि उदांबि बड'साया। हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बड'सा ब्रह्मआ बाहागो लायो। मुरखंसेले फरायसालिमायाव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंजानाय खुंगासिनिथि सानाव गासै मोनब्रै फरायसालिमानि बर' बिफाननि फरायसाफोरा बाहागो लानानै बायदि रंजानाय बादायनाय हाबाफारिजों लोगोसे गोदानै फैनाय फरायसाफोरखौ सिनायथि लानायबो जायो। दिनै जनाय दख'रानि सिङाव थानाय गासै फरायसालिमा बर' फरायसा बेनि सिनायथि फोरबो बेवहाय बिथांमोना आंखौ लेंहरदों दसे आं बाहागो लाबाय। बाहागो लानानै मोजांखौनो मोनदों आरो बेवहाय आं बिथांमोनखौ खावलायदों जे दिनै जोंनि बर' फरायसाफोरा जे जों सिगांनि समाव एसे दावगानायखौ जों नुनो मोन्दोंमोन, खिन्थु दिनै लासै लासै जोंनि बर' फरायसाफोरा एसे रिजाल्टआव एसे उनफिन जानायखौ जों नुदों। दा बेवहाय आं बिथांमोनखौ खावलायदों जे जोङो बर' फरायसा हिसाबै जों माने मा होनो अजनल' जायालासिनो जों गुन बेखौ जों बासिना लानांगोन। गुन गोनां फरायसा जों जानो नांगोन। आं बिथांमोनखौ खावलायदों जे नङाब्ला उननि समाव जिउ दानाय एबा जिउ संसार दानायाव जोङो खस्थ' मोनहैगोन। आं बिथांमोनखौ खावलायदों जे जोङो दा सम थानायावनो गोब्राब खामानि मावनानै आरो फरायनायावनो जा जि खामानि मावनायावनो जा जों खामानिखौ मोजाङै मावनांगोन आरो फरायनायखौ मोजां मावनांगोन। फरायनायखौ मोजां फरायनानै मोजां गावनि टारगेटखौ दाफुंनायाव जों गोसो होनांगोन। बिथांमोनखौ बे दिनैनि मेलनि गेजेरजों आं बिथांमोनखौ खावलायदों। आरो मोनसे खोथाया जाहैबाय दिनै नैबे लाइमोन समाव इयुथ समाव जि गोसो खामानि मावनो हायो, मोजां गाज्रि गासै खामानिखौ मावनो हायो। दा बेवहाय आं बिथांमोनखौ खावलायदों जे गाज्रि हाबा दा बेखौ गारनांगौ, जे ड्राग्स जानाय, भां सोबनाय, निसा जानाय बेफोरखौ एरायनानै आरो गावनि लोगोफोरखौ सोरबा जानाय सोबनाय दङब्ला बिथांमोनखौ बुजाय आजाय दिनैनिफ्राय स्टप खालामनांगौ, बिथांमोनखौ बुजायनानै लाबोनांगौ आरो फरायनायाव गावनि जिउ दानायाव गोसो होनांगौ। बिथांमोनखौ दिनै मेलनि गेजेरजों खावलायदों। दा बेयाव जोंनि बे धेमाजि ओनसोलाव बिखेखकै बुंनो थाङोबा दा जोंनि गुदि फरायसालिफोराव बर' बिजोंनि फोरोंगिरिफ्रा बहुद बाङाय खम जालांनो हमदों। बेनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा माबायदि गोख्रों थांखि लादों जे उननि समाव फरायसालिफोराव थिसननायनि फोरोंगिरि थिसननायनि दिनै नंगौ बे नोंथाङा जाय बाथ्राखौ बुंदों बे बाथ्राया थार। दिनै जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव बर' बिजोंनि जि फरायसालिफोर दं बे फरायसालिफ्राव थाखानाय माखासे सरखारि फोरोंगिरि दा बिथांमोना गुबुन फोरोंगिरिफ्रा रिटायार जाबाय, सोरबा डेथ जालांबाय हरखाबै, आरो सोरबा गुबुन बिजोंनि थाखाय दिनै साख्रिनिफ्राय एसे जानगारनो गोनां जाहैबाय। दा बेबायदियाव जोंनि धेमाजि ओनसोलाव गुदि फोरोंगिरि फरायसालियानो जा आरो गोजौ फरायसालि बा हायार सेकेन्डारि दा बेवहाय जोङो फोरोंगिरिनि जि बाङाय जालांनायनि बेखौ जों नुबाय थादों आरो मोनदांबाय थादों। दा बेवहाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा हिसाबै जोङो खामानि मावगासिनो दं आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा दा बेनि सायाव आसाम सरकारनि सोलोंथाइ मन्थ्रि दा बिथांमोनजों सावरायनानै गोख्रैनो जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोराव खालि जानानै थानाय फोरोंगिरिनि पस्ट बै फोरोंगिरिनि पस्टखौ थाबैनो जों बोरै हायो सुस्रांनायनि राहा लामाखौ जों सावरायगासिनो दं आरो थाबैनो आसा खालामदों थाबैनो बै जोंनि खालि जानाय फोरोंगिरिनि पस्टआ सुस्रांजानायनि लामायाव जों बेखौ आसा खालामनो हायो।